खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुआ बड'फानि 69थि जोनोम सानजों लोब्बा लानानै फरायसा सान खुंदों। धलायाव गिख्रंथाव हा गिसिखादों, नखरसेनिनो 4 सुबुङा जखम। दरंआव बाइक जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्ला एबसुआ बड'फानि 69थि जोनोम सान आरो फरायसा सान फालिदों। बरिमाखा शंकरदेव सेसुनेकटननि रुफाथि मायथाइ फालिथाया मोजाङैनो थुंगेबाय। दिनै गोथार ईद उल फितर। हाग्रा बिफाना डिजेल ल'ड होनाय गंसे गारिखौ हमदों। इन्टारस्टेट ट्राक खावग्रा 8 सिखावखौ खादों पुलिसा। हिमाचलाव गिख्रंथाव हा गिसिखानानै 6 सुबुङा थैदों आरो गोबाङानो जखम। 72 घन्टायाव खेबब्रै बांग्रिं मावदों म्यानमाराव। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथायै बानजायनायाव दिनै 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों एबसुआ बड'फानि 69थि जोनोम सानजों लोब्बा लानानै फरायसा सान खुंदों। थिखानाय हाबाफारि बायदियै फुंबिलिनि आर'जखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि दिपेन बर'आ। बेनि उनाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि आखाइजों बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो आरो बड'फानि फबनाय थावनि एबा मांखरसालियाव बिबार बावजेनो इउएनबि ट्रास्टनि मासिगिरि आरो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मोसाहारिया। मख'नो गोनांदि बड'फानि 69थि जोनोम सानजों लोगोसे फरायसा सान खुंनाय हाबाफारिजों लोब्बा लाना दंफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंजेनो बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन जिल्ला आफाद, दखरा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर, ओनसोलनि सभा सिबियारिफोर आरो गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। काछार जिल्लानि धलायाव गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय। बे हा गिसिखानाय जाथायाव नखरसेनिनो 4 सुबुङा जखम जायो। हर गेजेराव न'आव हाजोनि हा गोग्लैसिननायाव जादों बे जाथाया। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हरनि 12 रिंगायाव महेश दास मुंनि सासे सुबुंनि न' सायाव हाजोनि हाया गिसिखानानै गोग्लैसिनो। बे जाब्रबथायाव नखरनि गासैबो एबा 4 सुबुङा हाजों फबसिन जादोंमोन। नाथाय जायगानि सुबुंफोरनि गोख्रों नाजाथाबनायाव न'जों लोगोसे हा सिङाव फबसिन जानाय सुबुंफोरखौ बोखांनानै रैखा खालामनो हायो। बबेखानि बे जाथायाव नखरनि गासैबो सुबुङा गोब्राब जखम जायो। बेनि उनाव जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जायो। मख'नो गोनांदि साखाथियावनो थानाय हाजोनि हाखौ आयेन बेरेखायै जावख्लावनायनि थाखायनो बे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। दरंआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव 2 सुबुङा जिउ गोमायो, बेनि अनगायैबो गुबुन 2 सुबुङा गोब्राब जखम जायो। गंनै बाइकनि मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला धुला पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय गरापुरि निपसि केरासगावआव दिनै AS 13R 3830 नम्बरनि पालसार बाइक आरो AS 13G 7937 नम्बरनि ग्लेमार बाइक गंनैनि गेजेराव मोगा-मोगि जायो, जेराव बाइकजों फैनाय 2 सुबुङा खाफालजों खाफाल सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव बै सुबुंफोरा गोब्राब जखम जायो आरो बिसोरखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो 2 सुबुङा देहा फाहामसालियावनो जिउ गोमायो। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय 2 सुबुंखौ आलगासारनि सुकुर आली आरो गरापुरि गामिनि जामिर आली होननानै सिनायथि होनाय जादों आरो जखम जानाय 2 सुबुंखौ किताब आली आरो नासिरुद्दिन आली होननानै सिनायथि होनाय जादों। रिपर्ट बादिब्ला जखम जानाय 2 सुबुंखौ मंगलदै सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन, नाथाय उननि समाव सासे सुबुंखौ गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। दिनै 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि गोथार जोनोम सान। बिथांनि जोनोम सानखौ दिनै आसाम नाङैनो फरायसा सान महरै फालिनाय जायो। बे सानखौ गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरजों लोगोसे गुबुन माहारियारि गौथुमफोरा
फालिनाय बायदिनो बाक्सा जिल्ला एबसुआबो मिरु एबसुनि बिथोन बायदियै आइटिआबारियाव थानाय आइटिआबारि बिद्या मन्दिर जौसिन गेजेर फरायसालिनि सिथ्लायाव दक्षिण बाक्सा दखरा आफादनि मददजों मेहेरगोनां हाबाफारिफोरखौ लानानै फालिनायखौ नुनो मोन्दों। हाबाफारि बायदियै फुंनि 9 रिंगायाव गौथुमनि फिरफिला बिरहोयो आफादगिरि नन्देश्वर बर'आ। बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो मासिगिरि मिरु रोंग'सा सायख' आनजाद आगुनि बुंथिगिरि बि सोमखोर बसुमतारिया। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोयो फारियै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिन'द चन्द्र स्वर्गियारि, मसलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर प्रियनाथ बसुमतारि, आइटिआबारि बिद्या मन्दिर जौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं रडि सांग्रां रामसियारिया। 9:40 रिंगायाव सोलोंथायारि हानजा सुरनायखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' नेहाथारि रनजित बर'आ। बे हानजा सुरनायाव आइटिआबारि ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे जोथोनगिरि सानसुमै बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 10 रिंगायाव बड'फानि सानथौजों गेरेमसा माहारि दानायनि राहा लामा आयदाखौ लानानै मोनसे गेवलां सावरायमेल खुंफुंनाय जायो। बाक्सा जिल्लानि बरिमाखायाव शंकरदेव शिशु निकेतननि रुपाथि मायथाइ फोरबोआ जोबलांबाय। 29 आरो 30 मार्चआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजादोंमोन। माखासे सोलोंथाइगिरिफोरनि नाजानायजों 2000 मायथाइयाव बरिमाखायाव गायसनजानाय फसंथाना बे बोसोराव रुपाथि बोसोराव हाबदोंमोन। रुपाथि मायथाइ फालिथायाव बेनि बारग' फरायसाफोरनि गेजेराव गोबां थुलुंगानाय दं। नैथि साननि हाबाफारिनि समाव फुङाव आफादनि आफादगिरि रमेश चन्द्र दासजों लोगोसे गोबां गुबुन गेदेमा सुबुंफोर आरो शंकरदेव शिशु निकेतननि गाहाया फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनाव निकेतननि कमला दास, प्रनिता सरनिया आरो बकुल दासनि बारग' आचार्यफोरखौ मान बावनाय जादोंमोन। रुपाथि मायथाइ फालिथाय आफादनि आफादगिरि रमेश चन्द्र दासनि मासि सामलायनायाव सानजौफुआव मोनसे गेवलां मेल खुंनाय जादोंमोन। गागि खौरांगिरि दिलीप कुमार हलया जथुमायाव रुपाथि मायथाइ फालिथायाव फोसावनाय गोसोखांथि बिजाबखौ बेखेवदोंमोन। बिबुंथियाव हालया नुजाथिनाय बिमा-बिफा आरो बिगोमाफोरखौ गथ'फोरनो सोरगिदिं नुजानाय मिथिंगायारि सम्पदफोर, जिब-जुनारफोरनि बागै उन्दैनिफ्रायनो मोनसे सानदांथि होनो आरो गावसोरनि गथ'फोरखौ सुबुं सम्पद दानो खावलायदोंमोन। मुंदांखा थुनलाइगिरि अरुण दासआ बे मेलाव नुजाथिदोंमोन आरो जर'खा बुंथिगिरिनि सिगाङाव गावनि बिबुंथियाव फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोसो बोनो हाथाव बिबुंथि होदोंमोन। दिनै गोथार ईद उल फितर दानसे उपबास फालिनायनि उनाव दिनै इस्लाम धोरोमारि सुबुंफ्रा ईद फालिदों। अख्राङाव ईदनि अखाफोर गोरलै नुनायनि उनावनो दिनै हादरजों लोगोसे आसामावबो खना खनला इस्लाम धोरोमारिफोरा ईद फालिदों। ईदखौ लानानै दिनै इस्लाम धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव रंजानाय थासारि। मुसलमान सुबुंफ्रा ईदगाह मैदान मस्जिदफोराव हानजायारि नामाज खुङो। अननाय आरो बिदा फंबाय सानलायनायनि खौरां होननानै सासेया गुबुन सासेनो ईदनि मुबारक जासियो। मख'नो गोनांदि भारतनि सुबुंफोराल' नङा, बुहुमनि गासिबो हादरनि मुसलमानफोरा गोथार ईद उल फितरखौ बावसोमनाय आरो बिदा फंबायनि थुलुंगाजों फालिनाय जायो। दिग्बै फरेस्ट डिभिजननि लेखाफानि फरेस्ट रेन्ज मावख'नि सिङाव थानाय बमरागायाव सुनिबार बेलासि समाव गंसे AS-23 DC 1662 गारिखौ हाग्रा बिफाना हमदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला फरेस्ट रेन्ज अफिसार फरेस्टमिता नियगनि मोनसे हानजाया पेट्रलिं खालामना ट्राकनिफ्राय गासै 200 लिटार डिजेल जब्द खालामनायजों लोगोसेनो गारि बिगोमा आरो सानै ड्राइभारखौ खादों। सिज खालामजानाय गारिनि बिगोमाखौ लेड'नि कौशाल सिंह आरो सानै ड्राइभारखौ राहुल सिंहपौ आरो अनिल प्रसाद होननानै सिनायथि होनाय जायो। बेखौबो फोरमायबावनाय जादोंदि मार्गेरिटा साब डिस्ट्रिक्टआव आयेननि बेरेखायै खैला जावनायखौ बन्द खालामनानै दोननाय जादोंमोनब्लाबो दासिमहालागै जायगायारि सुबुंफोरनि लुबैसुला आखुआ खारनो रोङाखै होननानै मिथिहोदों। जाहोनाव सम लायै सम खैला जावखांनायाव बाहायग्रा डिजेलजों बुंनाय डाम्पार, जेसिबि, फकलेन्ड लोगोसे गोबां इन्जिनारि जन्थुफोरखौ नुनो मोनबोदों। बबेखानि माखासे दुथांफोरा थांनाय दान मोननैसोनिफ्रायनो लेखाफानि फरेस्ट रिजार्भ, टिपं फरेस्ट रिजार्भ, सेलेकि फरेस्ट रिजार्भ, पाहारपुर फरेस्ट रिजार्भ आरो नामदां फरेस्ट रिजार्भ बायदिखौ थांखिनानै मिथिस्लाबाजासेनो अर लागायनानै होदोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। बेनि असिलायैनो लेखाफानि हाग्रा बिफाननि गासैबो मावफारियाफोरानो लोगो नांना हाग्रा ओनसोलखौ दासान्दि रैखाथि होनो नाजागासिनो दङ।
मंगलदै पुलिसा रबिबारखालि खावनानै लांनाय गंसे इन्टारस्टेट ट्राकजों लोगोसे गासै 9 सिखावखौ खानो हादों। खाजानाय 9 सिखावफोरा फारियै नलबारिनि मोहम्मद रशिदुल आलेम, गुवाहाटी सतगावनि नूर हुसैन, नलबारी मुखालमुवानि मैदुम इस्लाम, कामरुप हाजोनि आइनुल हक, बङाइगावनि नजरुल हक, गुवाहाटी लालमाटिनि पंकज जादव, हारियानानि सन्जीव कुमार आरो रणबीर आरोरा होननानै पुलिसा सिनायथि होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मंगलदै सान्तिपुरनि थागिबि अजय बर्मना ट्राक गोमानायनि बागै पुलिसनो कमप्लेन होदोंमोन। सिखावफोरा AS13AC 5614 ट्राकखौ साई बाबा मन्दिरनि साखाथिनि लामा सेरावनो पार्किं खालामनानै दोननाय समावनो खावनानै लाना थांदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बे नायबिजिरनायनि गेजेरजों खावनायाव बाहायग्रा AS01Y 4088 भेन गारिखौबो पुलिसा बशिष्टआव जब्द खालामनो मोन्दों होननानै मिथिहोबावदों। बबेखानि खौरां मोननायनि उनाव मेघालयनि 13 माइलआव सिग्रोमनायनि गेजेरजों खावनाय ट्राकनि बायफ्लेनाय इन्जिनफोरखौ गुबुन गंसे HR 58B 7366 नाम्बार ट्राकआव दिखांनानै लांनाय थासारियाव पुलिसा जब्द खालामनो हादोंमोन। हिमाचल प्रदेशनि कुल्लूआव थानाय गुरुद्वारा मणिकरण साहिबनि साखाथियाव रबिबारखालि गिख्रंथाव हा गिसिखाना आरो बिफां गुबुनानै गासै 6 सुबुंफोरा जिउ गोमानायजों लोगोसेनो 7 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। कुल्लूनि एडि मेजिस्ट्रेट आश्विनी कुमाराबो हा गिसिखानानै गोबां सुबुंहानो खहा जानायजों लोगोसेनो मणिकरण गुरुद्वारा पार्किं ओनसोलाव दोननाय गारिफोरा गोबाङैनो खहा जादोंमोन होननानै फोरमायथिदों। बे जाथाया सोमजिनायनि माखासे समनि गेजेरावनो जिल्ला खुंथाया रैखाथिनि थाखाय माखासे हानजाखौ जाथायसालियाव दैथायहरो, जाहोनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ जरी कमिउनिटि हस्पिटालाव फाहामथाय होनो थि समावनो थिसननो हायो। कुल्लूनि MLA सुन्दर सिंह ठाकुराबो पुलिस आरो खुंथायनि माखासे हानजाया जाथायसालियाव नुजाथि हैना थागिबिफोरखौ रैखाथि होयो होनना रिपर्टनि गेजेरजों बुंदों। बबेखानि हिमाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि सुखबिन्दर सिंह सुखु आरो हेंथा दोलोनि दैदेनगिरि जयराम ठाकुरा बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिया जिल्ला खुंथायखौ खहा जानाय गासै नखर जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोग्गो फाहामथाय होनो गोख्रोङै बिथोन होदों। म्यानमारनि नैथि गेदेरसिन नोगोर मान्डालायाव थांनाय 24 घन्टानि गेजेराव गासै खेबब्रै बांग्रिं मावदों। सेथि बांग्रिंआ 28 मार्चनि हर गेजेर 12:50 रिंगायाव 7.7 मेगनिट्युड स्केलनिमोन। बेनि उनाव नैथि खेबनिया 6.7 मेगनिट्युड, थामथिया 6.2 मेगनिट्युड आरो ब्रैथिया 5.1 मेगनिट्युड स्केलजों म्यानमारनि गोबां जायगायाव बांग्रिं मावलांदों। मख'नो गोनांदि बे बांग्रिंआ खोला एसियानि थाइलेन्डआवबो गोहोम गोग्लैहैदोंमोन। अब्लाबो नाथाय खहाया म्यानमारावनो बांसिन जालांबाय। गासै 1700 सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो सा 3500 सुबुङा जोखोम जानांबाय होननानै शिलंआव फोरमायदों। बेनि अनगायैबो गोबां बिल्डिं, न'-बां, लामा, दालां आरो गोबां फसंथानफोरजों लोगोसेनो धोन सम्पति खहा जानांदों बे बांग्रिंजों। बे दुखुनि खौरांखौ मोननानै भारत सरकारा लोगो लोगोनो जोबोद गोख्रैयैनो रैखाथि हानजा आरो मुलिफोरखौ हेफाजाबनि थाखाय दैथायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।